खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 16 जुन 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय पल्टन बाजारनि हटेल त्रिमुर्ति इन्टारनेशनल हटेलनि 114 रुमनिफ्राय सासे आइजोनि गोथै सौ बोखांनो हादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय जिन्ती बायान चौधुरी, बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय आम्बारी हाटनि थागिबि आरो थैनाय आइजोआ साननैनि थाखाय हटेलाव रुमखौ लादोंमोन। नाथाय बे आइजोआ माबोरै थैखो, सोरबा बुथारखो ना हारसिंसो थैखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। कामरुप डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सयगावनि महावीर फोथाराव आसाम पुलिसआ गोख्रों सिग्रोमनाय 150 ग्रामनि गान्जाजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे गान्जा फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय गान्जा फालांगिरिनि मुङा जाबाय जामाल उद्दीन। मोनसे दुखुनांथाव खौरां, सानै जुलि जागोदान बिसि आरो फिसाया लामा ससेयाव अबथिरायै जायगायावनो जिउ गोमादों। कर्नाटक रायजोनि बिजयापुराव जुलि जागोदान बिसि आरो फिसाया गावसिनि बाइकजों थांबाय थानाय समावनो गुबुन गंसे ट्राकजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै सानैबो बिसि आरो फिसाया जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय बिसि आरो फिसायनि मुङा जाबाय हुन्नामाला 33 बोसोर बैसोनि आरो गायत्री तिदला 24 बोसोर बैसोनि। हुन्नामालाया इडुकेसन डिपार्टमेन्टआव साख्रि मावोमोन आरो बिसिनि जुलिया थांनाय 22 मेआव जादोंमोन एबा जुलिनि 24 साननि उनावनो बिसोर सानैया अबथिरायै जिउ गोमादों। दा बे जाथायनि सायाव कर्नाटका पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै नखरनि मानसिफोरा गोथौयै दुखुखौ फोरमायदों। जोंनि बिपिएफनि समाव इएम आरो एमसिएलएफोरनि गेजेराव खामानि मावलायनायनि थाखाय कम्पिटिसन जायोमोन। नाथाय आथिखालनि इउपिपिएलनि सोरखारनि बा प्रमद बर'नि इएम आरो एमसिएलएफोरनि गेजेराव रां जाखुमानायनिसो कम्पिटिसन जागासिनो दङ। जोंनि 17 बोसोरनि सोरखार सालायनाय समाव मोनसेबो गोदान हाथियार लाग्रा आफाद जोनोम जायाखैमोन। नाथाय प्रमद बर'नि समाव एबा बिटिआ ग्रेप्तार जानायनि उनावनो मोननै मोनथामसो हाथियार लाग्रा आफादा जोनोम जादों। दा बेखौ नायनानै प्रमद बर'आ बिटिआरआव बोरै सान्थि फैबाय होननानै बुंनो हाखो? बे सान्थि फैयाखै होननानै हाग्रा महिलारि बिथाङा रोखा बुंथिदों। अखा हादों, बारहुंखा बारदों आरो दंफां बायसिनदों। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय बरपेटा रडआव सासे 65 बोसोर बैसोनि सुबुङा उन्दुलांबाय थानाय समाव बिनि सायाव फांसे दंफाङा हरखाबै गोलैसिननानै बे सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय गौतम दास आरो बे जाथाय जानाय समाव गौतम दासनि बिसिया न'आव गैयामोन। अदेबानि गौतम दासनि बिसिया न'आव थानायमोनबा बेबो थैगौमोन। कर्नाटका रायजोनि बेंगालुरुआव सासे 39 बोसोर बैसोनि आइजोआ गावनि बिमाखौ बुथारसे बुथारनानै बिमानि गोथै सहखौ सुटकेस सिङाव सोनानै सुटकेसखौ पुलिस बादियाव लांनानै गावखौनो पुलिसनो गथायदों। आइजोआ पुलिसनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला गावजों आरो गावनि बिमाजों सानफ्रामबो नांलाय खमलाय जाबाय थायोमोन। बेनिखायनो बे आइजोआ सहायनो हायैयाव गावनि बिमाखौ बुथारदों होननानै पुलिसनि सिगाङाव बुंदों आरो जाथायखौ खालामनाय समाव आइजोनि फिसाया न'आव गैयामोन। बुथारजानाय बिमानि मुङा जाबाय बिबा पाउल आरो दायनिगिरि आइजोनि मुङा जाबाय सनालि सेन। बे समाव सनालि सेनखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।